वेलकाम बेक टू माय इउटुब चैनल भकतप प्रडाक्शन आरो मोनसे खोन्दो लाना फैलायबाय नैया आं एसे थासारिखौ दिन्थिनि गाहाय साइनासालिनि सिङाव बेसेबां दावगादों नायबाय थाब्लानो जाबाय। आं एसे नोंथांमोननो दिन्थिनि बेवहाय माने बड'फानि सावगारि थागोन बेवहाय आबुं जायाखैनो आं बुंखादों दिनै एसे गाब होनो हादों जों सानब्रै सानबा खामानि मावबाय बेवहाय बेनिफ्राय आं बेखौल' आं आन्दाहा थाबाय बारम्बार आं बेखौनो बुंफिननो नाजागोन खामानि मावनायफोरखौ एसेबो जारिमिनारि महरै लाखिनो हायाखिसै थेवब्लाबो इयुनसिम आरो खामानि मावब्ला आं दिन्थिनो नाजागोन। गिबियावनो बे हाबाफारिखौ नोंथांमोननो बोरै जागोन मानि थाखाय बेसो गिबिया जाबाय नैया मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बेवहाय आलारि बाथि सावगोन आरो मुंख्लंफोरखौ बावनाय जागोन। बे मुंख्लंफोरनि थाखायनो 1996 BSc बेनिफ्राय 2003 मायथाइयाव BTAD आरो 2020 BTRखौ जों मोननो हाबाय। बिथां मुंख्लंफोरनि गावनि दुंब्रुद-थैखौ बावसोमनो थाखाय जिउखौ बावसोमनो थाखाय जोङो BSc गिबियाव बेनिफ्राय BTAD बेनिफ्राय BTRखौ जों मोननो हाबाय आरो जोंनि बड'लेण्डनि सिमाङा समा खोन्थागोन जाफुंगोन जाफुङा बे इयुनाव नाथाय बिथांमोननि जिउ बावसोमनायनि थाखायसो जोङो गिबियावनो BSc बेनिफ्राय BTAD बेनिफ्राय BTRखौ जों मोननो हादों। बेवहाय मुंख्लंफोरखौ मान बावगोन माने आलारि बाथि लागायगोन मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आरो बेवहाय नोंथांमोना नुखादों जोंनि हालामाव जोंनि दख्रानि जायखान गामि दं बिसोरनि फिरफिलाखौ बिरहोनाय जागोन आरो बेवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थागोन सावगारि आरो बे दिन्थिफुंसालि बायदि एसे माने बानायगोन आरो बेखौ बेनिफ्राय जाहैबाय बेवहाय आलारि बाथि सावगोन नैया आलारि बाथि सावगोन आं हारसिंसो जिहेथु आंनि बे गिम्बल हमग्रा आंनि रावबो गैथ'यैखाय आं हारसिंनो सेल्फि स्टिकखौ लानानै भिडिअखौ बानायदों आरो बिनिफ्राय नैया नोंथांमोनखौ आं दिन्थिगासिनो दं नैया साइनासालिया गाहाय साइनासालिया दासिम जाफुङाखै जागोन समजों खारफानानै खामानिखौ मावगासिनो दङ। बेवहाय नोंथांमोना नुगासिनो दं नैया समजों खारफानानै खामानिया सोलिदों जिहेथु दिनैसो गाबोन सानसे गेजेराव थाल्ला सम दंबावो सानसे आरो दिनैबो बारा सम जायाखै 11:30 जादों सम दङ जिहेथु समजों गोरोबनानै आबुं महर मोनगोन। गाब नांबोदोंसै दाखालिनिया ब्लेक एन्ड व्हाइट होनना सानना लादों नोंथांमोना दिनैनिखौ एसे गाब होनो हानाय जादों आरो ओंखायनो दरखंफोरखौ एसे दिन्थिनि जोंनि लामायाव बोरै साजायनाय जादों बबेसिम बेखौ आं एसे दिन्थिगोन आरो नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय 10 आरो 12 जानुवारियाव बे हाबाफारिखौ मेहेरगोनां फैनानै बाहागो लाफै बयबो लैहोर फैनानै सान्दै मेलबो दंखायो बेथ' थांखि जानाय मख'जानाय सुबुंफोरा फैखा थानांगोनानो बे जाखाथारगोन नाथाय थेवब्लाबो 12 जानुवारि खालि गेवलां मेलाव लैहोर फैनानै लोब फैनानै बेवहाय बाहागो लाफै आरो बे हाबाफारिखौ आबुं महर मोनहोनो थाखाय आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय आरो आं एसे नाजाराखौ दिन्थिबावनि आरो आं एसे दाखालिबो बेबायदिनो दंथ'यो नैया फिरफिलाफोरखौ नोंथांमोना नुनो हादों फिरफिला माने नांबोदोंसै एसे आरो जामुंसालिखौ आं एसे दिन्थिनि एसे दावगाबाय गाबोनफोरालागै जाहैगोनानो आरो नैया दाखालि आं बेफोरखौ दिन्थिनो हायाखैमोन जिहेथु जायाखैमोन बेफोर खामानिया बेफोर नैया टिं नांदों बेफोर नांजोब्बाय नैया बेवहाय बानायदों आंनि न' सेरावनो जोंनि गामियावनो कसारिपारा भकतपारा दख्रा आरो उदालगुरि जिल्लानि भकतपारा दख्रा बर' फरायसा आफादनि सिङाव कसारिपारा आरो बे कसारिपारानिनो आंनि न' सेरावनो बे
जुथुम्माया जानो थांगासिनो दं। ओंखायनो नै नोंथांमोनखौ आं जामुंसालिखौ दिन्थिबाय। सोर सोरनि मुं आं बेखौबो फोरमायना होबाय। भिडिअखौ नायबाय थाब्लानो जाबाय आरो आं एसे राजा राफोरखौ दिन्थिबावनो नायबाय थाब्लानो जाबाय।